ब्लग लानो हायो नामा नोंल' मा लाबोदों नों आंनो मोनबोनानै नैबेखौ लाबोदों आरो ना दिनैल' नोंखौ लायराव देखायनो आं सिनायदोंना सिनायाखै बेखौ खिबा खिनानै फबफिनो बियो र' सेन्देला बहा थांखोथाय हाय लोगोफोर सुनिता मोनहानावहाय बिराद आनारस दङ दा आनारस जानो नागिरदों आं सुनिता मोनहानावहाय दङ दा आयंआ आनारस दानदों मोनहानाव बोरो आयं नै मादैया सुनितानि माया बेनो मादै ओमफ्राय जों आनारस दाना जानांगौ जोंहा बिमाया लोगोफोर एखे नुयोना एखेखा सानैबो एखेखा सुन्दर सुन्दरि ओमफ्राय बबेथिं दङ माइ गायना गोसोम जादों एखे नोंथ' खथ' स्लिम स्लिम गुफुर गुफुर जेबो गैबावा जोंनि मोखाङानो पात्ता मोनला माइ गायनानै बबेयाव रोङो ओइ मोनसेया लिवार बागोन नामा थाबनो लाय आरो गैयाहाय लेवार सिन्था हमना आं लायनो आं लेवारखौ गिसैहाय लेवार माबा थाइबेसे दङ ओइ लायो गोमोथार इयो गोथांसो इयो गोमोनथार ओमफ्राय आरो बैयाव दङ ए थारबोखा आंबो दाखालि साननैसोसो जि मोनना दंखायोमोन आनारस दाननायावनो किस्थ' नागिरला बे आनारस जासुलिसो लाबो जानांगौ एसे खस्थ' मावाबानो गोमोन नामा होमबा दानखायनो बायनो जाबाय दं आंहा न'आवनो दंखायो होनदों थाम्फैल' दङ लेवारालाय गैया खोमा लाबोदो ओरैबाबो गाबोनफोरबाबो मोनखागोन जाबाय दे दानस'खा लिवारथ' बायाखै ना लेवार बायाखै ओइ खामसालियाव लांनानै थाइसे दाननानै जा ओमफ्राय थाइनै गाबोन आराम बानलु संख्रि गलायनानै मा थिंख्लिं मोननै गोनांलाय आयौ गोसा दान माने खर'आ एफा गिदिरै नालाय मालायबा फारनै गोनां जेवजासो थिनि गोनांलाय थिनि फारनै बायदों नामा बायदों दाखालि साननैसो जि दंखायोमोन साननैनो आंथ' दिनै हाबाखैनो बेखौ मा खालामनो इथिं दोननोसै आं देनां गायना गारना दोननाया थाब थाया गायग्रो एकदम खदालसो जाव गोदै खोमा ना गोदैथार अखा हानायखायसो एसे दै माने सुनिता मोनहानि न'नि आर'जखौ मा होनो बर'जों रैमालि जानोसै नै रैमालि संख्रिफ्रा एसे गोथावथार न'नि नालाय लकेल बोथोरा बेबायदिखा आरो मोनाब्लि जाबायना ओंखायनो क्वालिटिखौ बिदि नुदों नङाबाथ' आंना मबाइला मोजाङानो दे मादैया मोनसे लारि जा ज' फ्रेस रैमालि सुनिता मोननाव जादों आं मादैबो फैगौ र' मादै राफै दं खाटा सामस लाय खाटा सामस खुगा नांगोन दै खुगा नांगोन बारा जानाङा खुगा नाङा नामा संख्रि होबावदो दे संख्रिब्रा संख्रि नांखाखै हायोबा बानलुबो हो बानलुबो नोंल' आंखौ ब्लग लानो हायो नामा नोंल' मा लाबोदों नों आंनो मोनबोनानै नैबेखौ लाबोदों आरो ना दिनैल' नोंखौ लायराव देखायनो आं सिनायदोंना सिनायाखै बेखौ खिबा खिनानै फबफिनो बियो नै माने रायजोफोर स्पेसियेलि माने आब'नो आं बेखौ लाबोबाय बेसेबांबा गोबावजों आं लोगो मोनदों माने आब'खौ दिनैसो फार्स्ट टाइम थेंक इउ दै बेखौनो लाबोबाय आरो ना आङो ना इखौबो जानो मोजां मोनो इखौबो मोजां मोनो दावदै जायामोन थेवबो नों लाबोबाय सिदा जानोसै आं दादो दिनैल' सुनता जां जोंनि थेंक इउ सो माच रुखानायबावसो आच्छा जिरनानै जानांगौ संख्रि फुननानै जानांगौ जागोन दे आरामसे जानानै एकदम गोथाव मोनदों ना मोनाखै खोन्थानांगौ जागोन दे दे रायजोफोर नोंसोरबो जानो लुगैदों अके जाबाय लोगोफ्राबो आंना थेंक इउ सो माच आयु लाख'नो हाला सुनितानो
बिस्कुट मोनसे ओमफ्राय चिप्स मोनसे मिन्थावनासो आयदे र' इखौ दोननोसै होमबा न' सिङाव मा अबस्था नुदों मानसिफोरखौ खब्ला खब्लि नायग्रोनोसै मेगन फिसा गन्थं गिदिर नोंथांमोना मा सोंसै हाय गिदिर माला खालामबाय जाल्लासो दं दे सोंदो गिबियाव खिन्थु मेकआप लायाखै रियेल फेस नोंथांमोना रियेल फेस नुनो मोनबाय बेलेगनाव मेकआप लाना ओंखारो खोमा आं मिथिया खिन्थु आंनाव रियेल फेस ओंखारबाय अरिजिनाल फेस माने आब'नि महरा बेबायदि बिराद साफाना रायजोफोर साफाथार ओमफ्राय लोगो हमखाबाय बिथांखौथ' बयबो सिनायखायो कमेडिनि मास्टार नाम्बार 1 बर'नि जोंनि ना जेरावबो नुखादों खोमा नुखायो सिनायखागोन ओमफ्राय आरो इथिंबो दं फंबाय सासे फंबायखौथ' मा नाम जाय फंबाय जेंगावनि लोगो जेंगावनि लोगो मा जागोन नामा जेंगावनि लोगो मा मेंगाव जेंगावनि लोगो जेंगा ओमफ्राय इथिंजाय दं बिनानाव सानै ओमफ्राय इथिं बिनानावा मा नामथाय इथिं चन्द्रिका ओमफ्राय इथिंजाय रेबिका बिनानावनाबो इउटुब चेनेल दं रेबिका मा लिरो रेबिका ब्लग आरो बिथांमोना थांनानै नायनो हागोन बिराद मोजां धेमाजिनि ब्लग नुगोन आरो एकदम बिसोरनि जायगानि भिउफोरानो बेलेग बिराद मोजां ना माबा मोनसे अरुणाचल बर्डारखाय ओंखायनो मा होनो बिनानाव माबा मोनसे हरदो नोंना चेनेला खिथाना लाहरदो बिनानावा होननो नागिरदों आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो रेबिका ब्लग आरोना रेबिका ब्लग REBIKA लिरो REBECA रेबिका ब्लग धेमाजि नोंथांमोना थांनानै नायनो हागोन आरो हायबोथ' आं डिसक्रिपसनाव लिंकखौ होना दोनगोन दे होमबा नुगोन ओमफ्राय मा होनो इथिंजाय जोंना जेंगाव बिथांनिखौबो आङो डिसक्रिपसनाव होगोन बिराद फानिका कमेडि एकदम नोंथांमोना नायबाथाय नायबाय थानो लुगैगोन आरो आंथ' मालाबाबो गारा बिनि ब्लगखौ सानफ्रोमबो माने आपल'ड होबाथाय आं नायखायो नायबाय थायोबा बायसान्स मालाबा गामसा गुलाबायनायखौबो नुफ्लांनो हागौ मोनसेबो गारा माने आङो ओरैबादि आरोना फुल एनार्जि ओमफ्राय नै सुनिता मोननावनो दं गासिबो सुनिता मोननाव फैदों आरो सुनिता मोननाव फैनानै दंफैजोबो जोङो नोंथांमोनाथ' सुनितानि ब्लगखौ नायबाय जानो हागौ आं दा मैयाबो डिसक्रिपसनाव लिंकखौ होना दोन्दोंमोन थांना नायनो हागोन लोगोफोरा गासिबो ना गावजों गाव बयबो सापर्ट खालामलायनांगौ ना जों बर'जों बर' नङाबा सोरथो सापर्ट खालामगोन ना औ